खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबटेटआव दङ बिपिएफ आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सा 16 दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन। बिटिआर इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि जथायै सरकार सामलायबाय थानाय समावनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोनि सामलायनाय नेमखान्थिफोरखौ मोजां मोननानै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव हाबनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादिनो बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय 20 गोनां सुक्लाय सेरफां बियाबनि सिङाव ब्लक इउपिपिएल दोलोनि दैदेननायाव गोबां बिपिएफ आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सा 16 दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै हाबफैयो। नैथियाव दङ बरपेटायाव 5.4 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे फालांगिरिखौ हमदों। बरपेटा पुलिसा गोदान बोसोरनि लावखार ओंखाम जानायजों लोगोसे मागो दमासिखौ लानानै फेग्रा मुवानि सायाव संदाननाय हाबाफारि लादों। बरपेटा पुलिसा मैया मोनाबिलि समाव 5.4 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमनो हादों। बे 5.4 केजि लकेल गान्जानि बेसेना 20,000सो जागोन होनना बरपेटा थानानि असि तपन कुमार मिथिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। थामथियाव दङ 17थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था राननाय हाबाफारि। दिनै 10 जानुवारि खालाराव फुंनि 10:30निफ्राय 17थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था राननाय हाबाफारिखौ गुवाहाटी मासखावायाव थानाय प्रागज्यति आइटिए सेन्टाराव खुंफुंनाय जायो। 17थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था 2020खौ प्रफेसर रमेश चन्द्र भारद्वाजआ मोननो हादों। बे हाबाफारिखौ बेखेवना होयो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। ब्रैथियाव दङ नोंथाङा माबाफोर अजद खालामनांगौब्ला टल फ्रि नाम्बाराव जगाजग खालाम। नोंथाङा पिएमएवाइ, एमजिएनआरइजिए, स्वच्छ भारत, रेशन कार्ड, आयुष्मान भारत, पिएम किसाननि बागै अजद खालामनांगौब्ला 01142213300 नाम्बाराव जगाजग खालाम एबा btrgrievance.co.in आव थांनानै रेजिस्टार खालामनो हागोन गासै बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।